आरो बे ढेकियाजुलि साइकेलगुरिनि हा फैनो गोनांफ्राथ' हा दंजोबो दासो रायलायदों आङो नोंसिनाथ' गय बारियानो ग्रोम ग्रोमथार दं खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' रायजोफोर आरोबाव आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स' जोङो नैबेयाव नुगासिनो दङ मबाइलनि स्क्रिनावहाय दा बे भिडिअखौहाय जोङो बयबो नायखाबाय आरो बियो मबेयाव जानाय बेखौबो जोङो मिथिखागौ दा बियो जानानै थांदों जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलावहाय नंखाय फाव फान्दायनानैहाय माखासे रायजो राजाफ्रा हाग्रा दामफाय होजानायखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर सिगांबो आङो मोनसे भिडिअ हगारनानै होखादोंमोन बेयावहाय माखासे अपोजिशननि आखाइ दङबो जानो हागौ होननानैहाय थिग दिनै आरोबाव जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय थारैनो बे हाग्राखौहाय राजनितिकनि मानसिफ्रा पलिटिकेलनि गेजेरजोंहाय पलिटिक्स खालामनो थाखायसो माखासे हाग्रा ओनसोलखौहाय फाव फान्दायनानैहाय रायजो राजाफोरखौहाय दामफायनो थिनदोंमोन होननानैहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर दा इउपिपिएल सरकारखौहाय बदनाम होनो थाखाय इउपिपिएलनि चिफ प्रमद बर' सार आरो हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारमोनखौहाय बदनाम खालामनो थाखाय बे खामानिखौहाय मावदों होननानैहाय जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नुनो मोनबाय रायजोफोर नोंथांमोना नुगासिनो दं नैबे स्क्रिनावहाय रन्जित बसुमतारी सारनि सिगाङाव थांनानै बिथांमोना निमाहा बिहैदों बाथ्राया जाहैबाय बिपिएफ पार्टीनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौहाय हाग्रामा महिलारिया अर्डार होदों होननानैहाय बिथांमोना हाग्राखौहाय दानस्रांहोदों होननानै जोङो नुनो मोनदों दा जेसेबांखि नंखाय बाथ्रा बुंनानै समाजावहाय फोसावा मानो बर' रायजो राजाखौ जेसेबांखि आन्दायहोआ मानो सैथोआ सानसे नङा सानसे मोगथाङाव नुजायो रायजोफोर बिपिएफ पार्टीनि मानसिफ्रा गोबांथार नंखाय बाथ्रा बुंनानैहाय समाजारि बिजोङावहाय फोसावगासिनो दङ रायजो राजाफ्राबो बेखौनो फोथायनानैहाय नंगौ साननानैहाय मदद खालामबाय थानायखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर नाथाय ओरै फारसेथिंदि बे जायफ्रा गामि गामि हाबनानैहाय लेक्सार होबाबायदों बैसोर बायदि मानसिया दे सोर बेखौहाय बिजिरना नायनाया जोंनि रायजो राजानि दायित्व बिक्रम दैमारि जायखौ जोङो थिखादार होननानै मिथियो बिथाङा बे हाग्रा दानस्रांनायनि सोमोन्दै रायजो राजानि सिगाङावहाय गोबांथार इउपिपिएल सरकारखौहाय मुं सुनायखौहाय जोङो नुनो मोनदोंमोन रायजोफोर नाथाय बेसेबां सैथो बाथ्राया नोंथांमोना दायो नुबाय दा जोङो फोरमान मोनबाय बिक्रम दैमारिनि बुंनाय रावा नंगौना नङा दा जानो हागौ बिथांमोन बायदियानो बे खामानिखौ मावनो थाखाय बिथोन होदों प्रहलाद ब्रह्म बेसेबां नंखाय बाथ्रा बुंनो गोनां बिसोरबायदि मानसिनि रावखौहाय रायजो राजाया मानो खोनासङो जों नुगासिनो दङ बिपिएफ पार्टीखौहाय गाज्रि मोननानैनो बिपिएफनि खामानिखौ हामजायैनि थाखायनो बिपिएफनि एमएलए एमसिएलएफ्रा सासेनि उनाव सासे गुगालांबाय थादों आरो बावैसो सिगां 12 अक्ट'आवहाय जोङो चिरां जिल्लानि काजलगाव अफिसावहाय जोङो नुनो मोनबाय लोब लोब चन्दन ब्रह्म सारजों लोगोसे बिपिएफनि मानसिफ्रा जयनिं जाबाय दा बेफोरखौ सयज' हायैनि थाखायनो बिपिएफनि मानसिफ्रा गोदाव सोराव नोरावलाबायबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों रायजोफोर गोसोआव ला मोजाङै गोसोआव ला आङो सासे इउटुबारसो एसे इउटुबार्स हिसाबै आङो बे बाथ्राखौ बुंनो सानदों बिक्रम दैमारिया सासे ठिकादार बिटिसिनि बिथाङा ठिकादारमोन नाथाय बियो बिल पास जायैनि थाखाय इउपिपिएलखौहाय गाज्रि मोननानैहाय बिथाङा रायजो राजानि सिगाङावहाय इउपिपिएलखौहाय दायनिगिरि साजायनो सानदों मेन थांखिया बिक्रमनिया बेनो रायजोफोर आरो बिथाङा जुदि माबा मोनसे बिबान मोननोब्लाबो आरो माबा मोनसे जाथाय जायोब्ला बिथाङा जोंनि चिरां जिल्लायावहाय माब्लाबाबो नोजोर होनाय नङा बियो जोंनि चिरांनिबो नङा क'क्राझारनिबो नङा गसाइगावनिबो नङा बाक्सानिबो नङा जोङो मिथिगौ बिथाङा
अदालगुरि डिमाकुसिनि होननानैहाय जोङो मिथिगौ रायजोफोर। दा बिथाङा डिमाकुसिनि मानसिया बेयाव फैनानैहाय नंखाय बाथ्रा बां सावनानै होफैनायखौहाय नोंसोरो मानो खोनासङो? मोनथिया असिया मानो नोंसोरो फोथायनानैहाय गाज्रि हाबा मावनायावहाय आगान सुरो? नंगौ लामाथिं जाय मानसिया दावगागासिनो दङ, मावनो थांखि लागासिनो दङ, बेखौनो सापर्ट खालाम। सानसे नङा सानसे बर' हारिया खौसे जागोन रायजोफोर। हाग्रामा महिलारि सारा थैनानै थांब्लाबो बर' रायजो राजा बर' लिडार्सफोरजोंहाय माब्लाबाबो खौसे जानो हाया बियो। बे माब्लाबाबो मिलायनो रोङा रायजोफोर। दा बिथाङा मोजाङै मिलायोब्ला, मोजाङैनो जुदि गोरोबलायनानै खामानि मावोमोनब्ला बर' हारिनि थाखाय बेसेबां समायना रमायना रायजो जानानै फैगौमोन। नाथाय बिथाङाबो मिलाया। इसेबां एक्सपिरियेन्स दं हिसाबै बियो प्रमद बर' सरकारखौहाय फोरोंनो दायथ' दङमोन। नाथाय बियो प्रमद बर' सरकारजों एगेन्स्ट जानानैसो बियो बाथ्रा बुंबाय थानायखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। दा बेनिखायनो आं सानो रायजोफोर, नोंसोरो बिक्रम दैमारि, कास्तम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोननि बाथ्राखौ एसेबां गोसो होनानै दा खोनासं। आरो लोगोसे खाम्फा बरगयारी बिथाङा हाग्रामा महिलारिजों जोबनानै दोनजानाय फानजारिनि दाव। बिथाङा जाहैबाय उफाय गैयियाव जोबनानै दोनजाबाय आरो लोगोसे बिथांखौ बिजाथि फसंबाय। बिनि खारनावहाय बिथाङा पार्टी बास्लायनो खाबु मोनाखै। जों नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव बिथाङा इउपिपिएलनि मिथिं दावथिं माबा मोनसे मिथिं जानायफ्राव बेफ्रावहाय बाहागो लागासिनो दङ। नाथाय बिथाङा उफाय गैया, हाग्रामा महिलारिजोंहाय जोबनानै दोनजादों। स' रायजो राजा नोंथांमोन, चिरां जिल्लानि सिङाव थानाय रिफु रिजार्भखौहाय दानस्रांनायनि सोमोन्दै बेयाव थानाय रायजो राजाफ्रा मा फोरमायखो मोजाङै खोनासंनानै ला। आरो हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारी सारा मा बुंदों बेखौहाय नोंसोरो जोबजासे खोनासं, अब्लानो बुजिनो हागोन। जों माने ओरैबायदि जादों, बिपिएफनि मानसिफ्रा थांनानै जोंखौहाय जबरदस्ति बे बेनारखौ सावहोदों। साइडआव दंमोन बेनारा, अब्लाबो बिसोर लाबो लाबो सावनि होननायखाय जोंबो मिथिस्लाबनो हायियाव सावबाय आरो। बेनि खोथाया बिपिएफनि बै डिजिटेल बड'लेण्ड इउटुबारनिफ्राय सावहोदों आरो। ओरैनो बिसोरनि मानसिफोर गोजा। आं मानसिफोरखौ सिनाया आरो, आं गोजाननि नालाय। थांनानै मा बुङो? थांनानै बिदिनो बुंदों। बुंनायफोरखौ बारा गोसोआव गैला। मा बुंनानै सावहोआ नोंसोर? जिखुनु सावहोदों, लाबो लाबो साव होननानै सावहोदों आरो। बे बेनारा बावनो दंखायोमोन ना बबेनिफ्राय बारलांनाय? बे साइडआव दंमोन। जिखुनु सोंनायमोन ना ओरैनो गोलैनायमोन। ओमफ्राय न'खौ सावनायखौ सोरबा थोनदोंमोन नामा? थोनाखै रावबो। नटिस मोनदोंमोन नामा? नटिस मोनाखै। एभिकसननि नटिस मोनदोंमोन? नटिस मोनाखै। ओहो। बेखौ जोङो खोनानो मोनदों जास्ट प्रटेक्सननि थाखायसो खालामदोंमोन होनना बुंदों, नटिस गैया बिदि होननासो जोङो खोनादोंमोन। दा नोंसोरो जोंखौ एभिकसन खालामदों होननानै मोनसे हाग्रा ओनसोलाव थानानै नोंसोरो फोथैसानायखौ नुनो मोनदों बा नुदों। माखासे गभर्नमेन्टनि माखासे अनसाय बिथांखि माबा मोनसे बिदि बेनारखौ सावनायखौ नुनो मोनदों। आरो सोर मार बे थुनलाइग्राया नोंसोरखौ थुग्राया? बे डिजिटेल बड'लेण्डनिफ्राय फैदों। बिपिएफनि मानसिफोर। बिपिएफनि मानसिफोर? औ। सोंहरदो आंनाव एसे। थांनाय बावैसो साननि सिगांहाय जोङो नोंथांमोननि गामियावहाय माखासे न' सावनाय, ओमफ्रायहाय बेनार, गभर्नमेन्टनि बेनार सावनाय जों बेखौ नुनो मोनदों। दा बेफोरो माखासे जाथाया सोरनिबा थुंज्लायनायाव जादोंमोन नामा? नंगौ सार, बेयो माखासे माने बिरोधि दलनि थुनजलायनायावहाय बे जाथाया जानानै थांदों, सैथो। बेवहाय जेब्ला डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा जोंनि बे जायगानि न' बांफोरखौ सिफायनानै थांदों, थांनाय लोगोनो बिथांमोना हयथ' बे जायगायाव बिथांमोना अलरेडि दंफैखासैमोन खोमा। बेनिखायनो बिसोरो ओंखारलांनाय लोगो बिसोरो बे जायगायाव हाबफैदों। ओमफ्राय हाबनाय लोगो जोंनि, आं मिथिनाय बायदिब्ला जोंनि रायजो राजाफोरखौ बुथुमनानै नै ओरै खालाम, ओरै बुं, ओरै खालाम
नै बेनारफोर मा होनो फेरेंगा सारनि बिरुदि बुं, प्रमद सारनि बिरुदि बुं, UPPL नि बिरुदि बाथ्रा बुं, बिसोरखौ दोननो नाङा, बिसोरखौ होखारनांगौ, बिसोरखौ जेरैब्लाबो जोङो मा होनो होखारनांगौ आरो बिसोरखौ माने फेजेननांगौ होननानै बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गोबांखे बुंथावै बाथ्राफोरखौ बुंनानै एखेबारे थुलुंगानाय होनानै मावथावै खामानिफोरखौ मावहोनाय जाथाया बिथांमोननि खामानि। बिथांमोना गावसोरनो जोंनि रायजो राजाफ्रा खोन्थादों, बिथांमोनखौ जोंखौहाय मा होनो हाग्रामा सारानो जोंखौ थिनहरदों होननानै। दा बै जाथाया जाखांनायनि उनाव नोंथांमोना पाब्लिक हिसाबै माबायदि एफेक्टआव गोग्लैगोन? माबायदि सैनो गोनां जादों? जोङो बे जाथायनि उनाव जोङो गोबां दुखु खस्थ' भुगिनांदों। जोंहा माखासे थानाय न' बांफ्रा सिलिंखार जालांदों, बारा बर्तन सिलिंखार जादों, जानाय लोंनाय गैया जादों। दा जोङो बेबादि अबस्थायाव जोङो भुगिनांनानै दङ। मा लुबैयो दा? दा बेनिखायनो जोङो आङो रायजोनि जानानै आङो सारमोननिसिम आर'ज गाबदों, खावलायदों, निमाहा मोननो बिदों। जोङो मिथिस्लाबै हायै मानसिफोरनि माखासे बिरोधि दलनि थुन जलायनायाव, फाव फान्दायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जेखौ मावथावामोन बेखौ मावनानै थांबाय, जेखौ खालामथावामोन बेखौ खालामबाय, जि बाथ्राफोरखौ बुंथावामोन बे बाथ्राफोरखौ बुंनानै सारमोनखौ, रुलिं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ दुखु होबाय, मा होनो दुखु होबाय, मान गैयै अपमान खालामबाय। बे हिसाबै आङो रायजो राजानि जानानै सारमोननियाव निमाहा बियो जे जोंनि मिथिस्लाब हायै भुल मावनायखौ, गोरोन्थिखौ जाहाथे निमाहा होयो आरो जोंखौ मा होनो गावनिनो रायजोनि मानसि होननानै जाहाथे जोंखौ बजबनानै लायो। जोङो बेखौनो सारनिसिम खावलायनो, निमाहा बिनो होननानै आङो जोंनि माने हालामाव थानाय रायजो राजाफोरखौ लानानै फैदों। जिहेतु बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा गोबां गोरिब सुबुंनि, नंगौ सार। बेबायदि माखासे गाज्रि थुनज्लायग्रा सुबुंफोरखौ बे गोरिब सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानाय नोंथाङा मा बुंफैयो, मा खावलायो? जोङो जि जायगायाव दङ, जोङो साफ्रोमबो जोङो दुखि गोरिब मानसिफोर, जोङो गैजाया, हा हु गैजाया, जोङो आर्थिक अबस्थायाव जोङो जोबोद दुरबल। बेनिखायनो जोंखौ जोंनि बे हालामाव रायजो जानायाव जोंखौ हेंथा होफैबाय थानाय बे मानसिफोरखौ जोंनिफ्राय जानगाराव थाजानो जों लुबैयो। दा फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना गभर्नमेन्टनि माबायदि सलुसनखौ लुबैदों? जोङो फैबाय थानाय समाव दानिफ्राय लानानै जोङो जोंनि जिथु दानि रुलिं गभर्नमेन्टनि मावनाय दांनाय गासैबो आसार खान्थिफोरखौ जोङो मा होनो जोंनि नोजोराव जोङो जोबोद मोजां मोनदों आरो बेनिखायनो जोङो जोंनि रुलिं गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनो आरो जेब्लाबो सैथो लामाजों आवगायलांनायाव जोङो मदद होनो होननानै जोङो आवगायबोदों सार। बे जायनाखि नोंथांमोनखौ थुनलायग्रा बा सावनो थिनग्रा, बिसोरखौ सिनायो नामा? मोनथियो नामा नामफोर? नामफोरखौथ' आं मिथिया। मा होनदोंमोनलाय, बोरै होनदोंमोनलाय, खोन्थालाय। डिजिटेल बड'लेण्ड निउस रादाबनि मानसिफोर आरो बिसोर एक्सुवेलि माने बिसोर BPF नि मानसिखा आरो BPF नि मानसि बिसोरो। साबेसे थाङामोन बिसोरो? बिसोरो साबासो दंमोन नामालै, साबासो दंमोन दां, साबा सयजनसो दङमोन बिसोरो। जेब्ला जाथाया जानानै थांखाङो अब्लासो आं बे जायगायाव सफैदों। ओमफ्राय आङो बे जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरो आङो बे जाथायखौ नुनानै आङो दुखुजोंनो सिन्था खालामदों आरो खाफाल हमनानै आं माने गाबनो गोनां जादों। इउटुबारफोर थांनायनि खोथाखौ मिथिनो मोनदों। सोर सोर इउटुबारफोरा थाङामोन नोंथांमोननि बै जायगायाव? इउटुबारफोरनि नामखौथ' आं दा बुंनो हालिया आरो बुंनो आंथ' मोनथिजोबा माने इउटुबारफोरनि नामा मामोन आं बेखौथ' दा बुंनो मोनथिजोबला। फंनैसो बाथ्रा आंहा बुंनो गोनां दंखायोमोन जे साननैसो सिगां BPF-नि फुनज्लायनायावहाय, BPF-नि इयुथ सेलनि फुनज्लायनायावहाय बड'लेण्ड डिजिटेल नि फुनज्लायनायाव दाखालि फरेस्ट डिपार्टमेन्टनि एगेन्स्टै उल्टापानि हालामाव जा जाथाय जानानै थांबाय,
जे गोजान गोजान जायगानिफ्राय मानसिफोर लिंहरहोनानै हाग्रा दानस्रांहोनाय आरो बेखौ प्रटेक्सन होनायनि एगेन्स्टआव दा इलेक्सननि नाम लानानै दावराव दावसि खालामनो नाजानाय बेखौ दिनै दुलाराय रायजो राजाफ्रा मिथिखायो जे BPFआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि जोंनि UPPR सरकार BTR सरकार बे सरकारनि मोजांखौ सहायनो हायैयाव बिथांमोननि केरेक्टारा गोदोनिफ्रायनो हिंसाफुरिया नासयनाय गादबनाय आखुथाया दाबो जोबैखायनो मोजांखौ सहायनो हायैयाव बिथांमोननि केरेक्टारा गोदोनिफ्रायनो हिंसाफुरिया नासयनाय गादबनाय आखुथाया दाबो जोबैखायनो दिनैनि बे गोजोन थासारि जौगाथाय आरो अनलायनाय खौसेथिनि जा सरकार बे सरकारखौ गुबुंले थासारिजों मानसिफोरनि गेजेरावहाय बानसावनायनि जा नाजानाय बे नाजानायखौ जोङो हमदांनो हादों आरो बिनिखायनो दिनै मोनसे बाथ्राखौ क्लियार होदों जे दानि एसे सिगांसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जोंनि जा हादानाव लिंहरजाब्रबनानै BPFजों लिंहरजाब्रबनानै हाग्रा दाननायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ रायजो राजाफ्रा गावसोरनो दिनै फोरमायनानै होबाय जे बड'लेण्ड डिजिटेला माबायदि जोंनि मिशन बैसुमुतिनि बेनारखौ सावनो थाखाय थुलुंगादोंमोन आरो बे मिशन बैसुमुतिनि बेनारखौ बड'लेण्ड डिजिटेलनिनो सांबादिकफ्रा लानानै थांदोंमोन गतिके बिनि सायाव जों एक्सन लागोन दिनै रायजो राजाफ्रा गावसोरनो फोरमान होबाय आरो लैहोर लैहोरा जे हाग्रा दाननो मानसिफोरखौ लिंबोदोंमोन बिनि प्रमानखौ दाखालिनो मोनखाबाय अलरेडि डिपार्टमेन्टआ बिसोरनि सायाव केसबो होखाबाय आरो एक्सन लानाय जागोन जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा साननो हागौ जे BPF सरकारा जोंनि सरकारा सान्थियै नोजोर बोबाय थानायखाय बे बिथांमोननि बेरेखायै मालाबाबो एक्सन लाया होननानै गोबां बेलायाव हारिनि माहारिबादनि जोंनि जा मावनो गोनां हाबाफारि बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो धर्जयै दङमोन बे खेबाव जों रावजोंबो कमप्रमाइज जाया रावखौबो निमाहा होआ बिनि सायाव जों एक्सन लागोन आरो बे ढेकियाजुलिनि थाइगिरगुरिनि हा फैनो गोनांफ्राथ' हा दंजोबो दासो रायलायदों आङो नोंसिनाथ' गय बारियानो ग्रोम ग्रोमथार दङ सोरनिया ढेकियाजुलिनि फैनायफ्रा जोंनिया गैया सार हा दंना गैया नों बबे जायगानि फैदों आंनावथ' रेकर्ड थाजोबगोन ना रावबो बारग'आ थगायनो रावबो हाया आंखौ थगायनो नोङो बबेनिफ्राय फैदों होन बे जायगायाव दानो मानसिफोर नुनो हायो आङो मिथिबाय गतिके गावबा गाव हायाव गावबा गाव रायजो जाहैफिन आं नोंसोरखौ निमाहा होदों स' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि